हेपि निउ इयार लोगोफोर। आङो दिनै बुंगोन बाय बाय 2021 मायथाइ। 2021 मायथाइयाव आंनि जिउआव बेबायदि गोबां गिदिर आनजादफोर जानानै थांबाय। गोबां लोगोफोरा आंखौ नेवसिलांबाय। गोबां आंगोफ्रा आंखौ दिनै मुगैनानै थांबाय। आसा खालामदों थांनाय 2021 मायथाइयाव इसोरा जोंखौ जेरैबायदि दैदेननानै लाबोदोंमोन बेबादिनो नैबे फैबाय थानाय गोदान बोसोरावबो जोंखौ इसोरा मोजाङै मोजां दैदेनलांगोन होननानै। दिनै गोदान बोसोर सफैनायजों लोगोसे गोबां जोंनि खृष्टान जोहोलाव सिख्लाफ्रा दिनै गाव गावनि मावनायफोरखौ दिनै इसोरनियावहाय गसंनानै पाप खेमा लादों। बिराद गोजोननाय रंजाथाव बाथ्रा। नाथाय नोंनि बे गोसो सोलायनाया दान्दिसेनिल' थाखाय नामा? ना अरायनि थाखाय नों पापखौ नागारनानै इसोरनि सिगाङाव क्षमा लाबाय? दिनै जावले जोङो गोसो सोलायनो थाखाय बार मोजां समखौ मोनबाय थाया लोगोफोर। बेनिखायनो जोङो दान्दिसेनि मोजांखौ मोजां साननानै जावले पाप मावबाय थानो नाङा। दिनै गोबां जोहोलाव सिख्लाफ्रा थांनाय गोजाम बोसोरावबो क्षमा लागोन, फैबाय थानाय गोदान बोसोरावबो क्षमा लागोन। नाथाय बियो बे मावनायखौनो मावबाय थागोन, बे जानायखौनो जाबाय थागोन, बे पापखौनो पाप खालामबाय थागोन। नाथाय इसोरा नोंनो बेबादि जावले गसंनानै पाप निमाहा लानो थाखाय नोंनो सम होबाय थागोन बे नङा लोगोफोर। इसोरा नोंखौ बिराद अनो। बेनिखायनो नोंनो बोसोरफ्रोमबो मोजां समखौ होनानै दिनै जावले पाप क्षमा लानो थाखाय नोंथांखौहाय इसोरा नोंनो मोजां समखौ होदों। दिनै नोंथाङा बे मोजां समखौ मोनबाय थादों होननानै देरगानानै लादोंब्ला नोंथाङा सानसे समाव फिनफिना सायावनो जुदि इसोरजों नोंनि जिउआ बिनानै लांफिनजायो, अब्ला नोंथाङा बै समाव बिखा सौयै गाबनांगोन। अब्ला नोंथाङा इसोरनो बिसार सानाव मा होननानै दिनै गावनि दायफोरखौ सिमान लागोन? जेरैबायदि नोङो जिनाहारि खालामदोंमोन, सिखाव खावदोंमोन, सोरखौबा बुदोंमोन, सोरखौबा नेवसिदोंमोन, सोरखौबा मुगैदोंमोन, नों बेफोरखौ गोदान बोसोरनि मुङै दिनैहाय इसोरनियावहाय निमाहा लानानै आरोबाव बे सिखाव खावनायखौनो खावफिनोब्ला, बे जिनाहारि खालामनायखौनो खालामफिनोब्ला, बे लोंनायखौनो नोङो लोंफिनोब्ला, बे निसाखौनो नोङो जाफिनोब्ला इसोरा नोंखौ जावले निमाहा होबाय थानाय नङा। आरो आङो गोबां आइ आफा बिदा फंबायमोनखौ बुंनो सानदों, दिनै जोंनि न'खर जानायाव दिनै नसुंसेनि मानसिजों सोरजोंबा नांज्लायफ्लांबाय, सोरजोंबा बेबादिनो सोरखौबा रायखुमाफ्लांबाय। जोङो बेफोरखौ नोंथांनि जिउआव लानानै नोङो गावनि न'खरखौ सालायलांबाय थानो नांलिया। जोङो गोदान बोसोर हाबनायजों लोगोसे खौसेयै गोसो मोनसेयै आखाइ हमज्लायनानै नसुंसेनि मानसिजों गावखौ बायदि साननानै जोङो गोदान गोसो, गोदान मिजिं, गोदान थांखि लानानै, गोदान सिमां लानानै जोङो बयबो ग्रिद इसोरनि रायजोखौ, गावनि न'खरखौ, गावनि मण्डलिखौ, गावनि रायजोखौ फुवारलांनि। इसोरनि रायजोनि थाखाय गेदेर हाबा मावनि। जोङो गावजों गाव एना एनि जालायनानै थाबाय थायोब्ला दिनै इसोरा जोंनि मावनाय हाबायाव जोंनि मोननांगौफोरखौ दिनै जों मोननाय नङा। बेनिखायनो जों बयबो गोजाम बोसोरनि गाज्रि आखल आखुखौ नागारनानै गोदान आखल आखु दानानै लानि।